मोदोमनाया दा बुंसै लोगोफोर ओरैबायदि मोदोमफ्रु मोदोमखाबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसे मान्दाबा एननो खिनोनो जालायबाय लोगोफोर नै फिसालाखौ माने इन्ट्र मा होनो बिमाया माने भिडिअनि थाखाय इन्ट्र होनो नागिरदों फिसाला होनोनो जालायबाय ओमफ्राय लोगोफोर आङो नै बे माने अमा आदार रुनायखौनो माने फार्स्टआवनो माने रुग्रोना लाबाय आरोना लोगोफोर फिसालाया जि आख' फाख'थार जायो बिदिनो मा बुंनो आरोना ओमफ्राय अमा आदाराबो जेने तेने माने थास' एसे इनिफ्राय थालिर एसे लगाय गथाय मैथ्रु मैला होनानै ओमफ्राय माइरं होनानै रुबाय आरो दासान्दिसो माने जेबो दिंखिया सिंखिया जे मोननो थांलाहाय लोगोफोर दाथ' आरो दिंखियानि बोथोर नंला नालाय दिनै माइरं एंखुरखौनो होना होनोसै आङो माइरं जावनायनि एंखुर माबानायमोन सालिख'नायमोन आरोना ओमफ्राय खावसे होनोसै खावसे दोननोसै होजोबबाथाय बांद्रायगोन ना आइ जायो नालाय लकेल माइरंसो आरो अमा लाबाबो दिगदार लायाबाबो जायाना लोगोफोर ओमफ्राय लाबाबो आरो बिदिनो खामानिफोरानो खस्थ' जायो आरोना गथ' गथाय गैयाबाथ' बेलेग बाथ्रानिफ्राय गथ' गथाय थायोब्लाथाय माने अमानि आदार नागिरनाय बबेबा बायदियाव थास' थाला नागिरनायावनो एसे माने खस्थ' जायो आरोना उपाय गैया आरोना सोलिनांगोन बिदिनोसोनो गथ' गथायजोंब्लाबो माने संसारखौ जालांनांगोन नङा होमबा लोगोफोर माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनानै दाथ' आरो साख्रि बाख्रि गैया जेनेबा अमा दाउ लानानैनो मोनसे संसार आरोना बेफोरखौनो फाननानै माने थाइसे थाइनैया आरजिनो हायो बा माबानो हायो इदि आरोना ओमफ्राय जियानो जादोरा लोगोफोर बेखौनो दा मानसिफोरा होनो लायगोन आरो लोगोफ्रा अमा आदारखौ जों रुनो रोङा नामा अमा आदार रुनायखौ देखायबाय थानो ओरै होननानै सिगांनि गावबो बुहुत माने कमेन्ट फैदो आरोना इनिफ्राय आरो बेयावनो बिराद मोजां कमेन्टबो माने ओरै होनदों आरोना थास' मा होनो थालिर होयोब्लाथाय अमाया देरो नामा ओरै होननानै सोंदो आरो आङो खिन्थु माबा थालिर होबाथाय अमाया देरा आं मिथिया खिन्थु मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव सानो आरो माबा देरथारो ओरै होननानै दिंखिया होबाथाय माने अमाया देरो ओरै होननानै आङो एकदमबारे हमना मोनबाय आरो प्रमान मोनबाय मानो होनबाथाय जोंहा न' गाहायाव बिहावा बिराद बुरजा अमा लायो आरोना ओमफ्राय माने बेयाव जेबो मुलि आरो मेडिसिन जेबो माने बाहाया सरकारनि हासार जेबो बाहाया खालि बाहायो दिंखियाखौल' माने सारिखना मनाजों मनासे खाबाय ओमफ्राय रुबाय ओमफ्राय रुनानै बेखौनो माने गासैनोबो होयो आरोना ओमफ्राय बोथोर मा होनो दाथ' आरो दिंखियानि बोथोर नङाना जेब्ला बोथोर जायो अब्ला माने दिंखियाजों फेदेरो आरो बैसागोनिफ्रायनो माने सुरु जायो नालाय दाथ' आरो दिंखियाखौ मोननोनो थांला मोनबाबो ओरैनो थिथा आरो बुरजा मोना ओमफ्राय लोगोफोर माने दिंखिया होब्लाथाय अमाया देरो होननानै आं बेखौ माने एकदम बुंनो हायो आरोना ओमफ्राय खिन्थु आङो थालिर होबाथाय देरगोन ना देरा मिथिया आं दायो दिंखिया गैयिनि कारनावसो माने थालिरखौबो बाहायनाय जायो आरोना थालिरखौ होनाय जायो अनलि माइरंफोरखौल' होनो बायो आरोना अनलि माइरंबाथाय आइबो जाया आरोना थालिर होबाथाय ओमफ्राय आइ जायो ओंखायनो माने थालिरखौ होनाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो आं मिथिया आरोना थालिर होबा जे अमाया देरो ना मायो होननानै सासे आगैना आदामोनथाय सोंहरदोंमोन आरोना ओमफ्राय आं बेखौ माने बुंनो थाङा आरोना देरो ना देरा खिन्थु दिंखियाखौ आङो देरो होननानै भाबिना लादो आरोना बाजाराव थांनाय आंना बोराया नै 12ता बाजिलाय लांबाय आरो माब्ला संनांगौ खावनांगौ जाखो दालाय ओमफ्राय लोगोफोर नै बाजाराव थांनानै बोराया मा लाबखो नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आरोना संसार जानायनि बिदिनोसै नांनाय नाङियानो जोबनो थाङाना लोगोफोर ओमफ्राय नै जानाय थाव लाबबाय खोमा एरग्राबो लाबदो इनिफ्राय दुन्दिया लाबदो नै फिसालानो फेसवास मोनसे लाबदो लोगोफोर फिसालायाबो आंना सेंग्रा जाबाय नालाय लोगोफोर सालमाय बेरहोलांबाय आरोना खावलायफोराव ओमफ्राय दा फेसवास नांगौ होननानै बेसेबांबा बिबाय दं आरोना ओमफ्राय माने इखौ लाना फैदो आरो नै ओमफ्राय गरसिबो लाबदो ओमफ्राय मा लाबखो आलु गोरलैबो लाबदो नै लोगोफोर ओइनो आलु गोरलैबो बोरायबो सिनि ओमफ्राय नै गेसबो गैया लोगोफोर गेसाबो माने जोबहां जाथारबाय आरो गोजा जाजोब्बाय ओमफ्राय गेसबो माने बहननो थांनाय फाजिनो माने गोबाव सम बाजार जायाखैना लोगोफोर ओंखायनो माने नांनायानो जोबनो थाङा ओमफ्राय नैबो बेबो माने खम जाना दंमोन आरोना बेबो जेंगाया गंसेल'मोन ओंखायनो बोराया नै गंसे लाना फैलायबाय आरोना ट्रेड आरोना एन्जर बायदि दासो माने गंफा फिलाबानो जायाखै लोगोफोर आंनि माबा थेलेबलेब देराया माने फिलाबानो जायाखै ओमफ्राय नै ओजोंहाय माने गाइखेरबो फुदुंना दोन्दोंमोन आं गोदौफावलाय लांखो ना माखो ओमफ्राय ओंखामखौबो इसे जाननानै लाबाय र' ओमफ्राय मा संनाय जायो
संलाबायनोसैल' लोगोफोर टाइमाबो माने 12ता जाबाय माबार संलाबायनोसै आङो ओमफ्राय मैथ्रु बिबारजों आलुजों ओमफ्राय ना गोरानजों जेब जेब संगोन आरो ना लोगोफोर ना गोरानखौबो जि मोजां फोरानना दोनखादोंमोन आं नै अराव होनायजों मोदोमलायगोन इयो ओमफ्राय लोगोफोर नै सुना लाखाजोब्बाय आरो माबारनो इनिफ्राय नै दाउ बयलारबो लाबोदो आरो बोराया बयलार माने सपारिसो दै लोगोफोर दाउ बयलार सपारिखौ बोराय आंना बिराद मोजां मोनो माबा सपारिखौसो बांसिन गोथाव मोनजायो इहा माबा ओमफ्राय लोगोफोर आङो बयलारजों इनिफ्राय आलु गोरलैखौबो होगोन आरो थिथा ओरैनो भाजा संनोसै ओमफ्राय नैखौ आरो जेब जेब ना गोरानजों संनोसै आरो ना दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरो संहोलांबाय थानोसै माबार देदाब लानोसै बानलुफोरखौ ना गोरानखौबो फिदिंदबना लाबाय ओमफ्राय नो थाव एसे होना होबाय ओमफ्राय खारैजों संगोन नालाय लोगोफोर खारैबो होना होनोसै गोज्जा जालायनाय आलुखौ बरिया थुफ्रा लाबाय आं लोगोफोर नै आलुआ माने गिदिरबाबो मोनबाय आरो ना खारै होबाय नालाय लोगोफोर इनिफ्राय माने गथायै माने दोनासै आं लोगोफोर थुफ्रा लाना लाबाय आङो ओमफ्राय नै माबा मा होनो दुन्दियाखौ मोदोमफ्रु होबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि टेस्टि जागोन दिनैनि ओंख्रिया लोगोफोर मैथ्रु बिबारजों ना गोरानजों दुन्दिया गोरलै बरिया ओमफ्राय नैखिनिखौ आङो दाउ बयलाराव होनो दोनबाय आरो ना मोदोमफ्रुनो साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रै आलौ माबायदि जाखो साखिना नायनोसै र' लोगोफोर संख्रै बानलु माबायदि नांखो माबायदि नाङाखै मोदोमनाया दा बुंसै लोगोफोर ओरैबायदि मोदोमफ्रु मोदोमखाबाय सुपार हिट जाखादो लोगोफोर आलौ सोमफ्लाबाय थाया लोगोफोर बानलुबो संख्रिबो एकदम मजबुत आरो ना काट्रा जाखादो मोनबाय लोगोफोर एबार दायो बयलारजों आलुजों एवबानो जाबाय आरो ना खामानिया बानलु देनायखौ दा उनाव हरसिगोन नै आंना खामानि आथुरबा दाब्बा जुब्बा ब्र'सो नै आलुजों बयलारजों खनसेनो होखानानै फिदिंबाय थानोसै लोगोफोर दाब्बा जुब्बासो आंना नै टाइमा बिराद अभार जाबायना बिदि आलुखौ आलदा ओमफ्राय बयलारखौ आलदा एवबाय थानो सोलाबलाय लांला आरो ना ओमफ्राय मोजां एवफ्रामनानै दै होसिगोन लोगोफोर ओमफ्राय आलुआबो गोरलैसो आरो ना फार्स्ट टाइम माने आलु गोरलै मोनजानोसैहाय दिनै लोगोफोर बेसेबा मालायफ्रा जानानै खिखांलाय लांबाय खोमा आंहा दिनैसो आलु गोरलैखौ खुगायाव होआन्दो बांद्राय माने फोरानद्रायला आङो लोगोफोर ओरैनो माने जेब जेबैनो दोननोसै फिसालायाबो स्कुलनिफ्राय फैबाथाय दा रोसि जानो लुगैगोन आरो ना दुन्दिया गोरलैखौ एसे मोदोमफ्रु होनोसै बायनायसो लोगोफोर दुन्दियायाबो न'आव जाथ'वाखैनो दुन्दियाया बायनायफोरा बांसिन माने मोदोमनो नागिराहाय ना लोगोफोर बारा मोदोमबाङा आरो ना बायनाय दुन्दियाफोरा लकेलबाथाय बिराद मोदोमो आरो ना न'फोराव थानांगौ दासो माने रज'दो थिथि थाथानो न'आवबो लकेलानो गैया मोदोमफ्रु मोदोमलायबाय लोगोफोर दुन्दिया गोरलै होनायजों